Hello, खुलुमबाय मा खबर नोंथांमोना नायगोन हागोन बे आंनि गारा केम्पिना सिटी मुं परिदों स्नोफल एराय लोगोफोरा अर्डार खालामदों शर्मा जायनोखायदि बे नायनो हागोन ट्रि नोंथांमोना नायगोन हागोन इसाबायदि दं गारा केम्पिनियाव दिनै 5 तारिख आं बेरायनो फैदों बे रमायना कान्ट्रिनि जायगा निउ इयाराव इसाबायदि साजायो लाइट माबा जोंख्लि माख्लि साजायो अखा हादों इसे आं छाताबो लायाखै आं एराय दङ नोंथांमोना नायगोन हागोन आंनि फेस नोंथांमोना बेरायनो फैदों फैसा सोनो बेरायनो गिदिंनो दिनै नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नायगोन हागोन माब्रै दं नोंनि बेसेबां जिबाय बाहाय रमानियाव 5 बोसोर जाबाय नोंथांमोना नायगोन हागोन शर्मा अर्डार खालामदों एराय गुसु माबा अके केलिफर सिटी केलिफर मार्केट दङ एरायबो मा जानो लुबैयो नोंथांमोना फेन्टाना जुस मा longer from here जोंनि आंनि logo सानै फैदों नोंथांमोना अर्डार खालामदों दानै शर्मा ओंखाम जाया दानै इसे बायरायनायबो टेस्ट खालामदों शर्मा होनो बेहायनि नोंथांमोना नायगोन हागोन स्नोफल एसाबायदि दङ रमायनायाव बिरादनो थाबायब्लाबो गाखोहां जायो लासै थाबायो जों नोंथांमोना नायगोन हागोन जाबायदि रमानियाव बे 2 महिना कन्टिनिउ 3 गुसुया मेक्सिमाम 3 महिना जायो मेक्सिमाम बे स्नोफला मानो 2 महिना कन्टिनिउ परियो नोंथांमोना shit थान्नै गलेबाय आं नोंथांमोना एराय बिरादनो मोजांसो दङ रमायना जायगा नोंथांमोना खोनोगोथि फैला बेराय बायबो रमानिया कान्ट्रि मोजां दं बाय रमानिया कान्ट्रि मानसिफोरा बहुत मोजां काइन्डनेस दङ आं एराय दङ भिडिअ शट खालामदों आंबो बाराथ' रोङा बड' खोथा रायलायनो आं नोंथांमोनजों माबोरै जादों आं बड' खोथानि रायलायनायनि कमेन्ट खालाम दानैसो गलिबाय आंबो नोंथांमोना मानसिफोरा गारिफोरा लायनाय दङ आंबो अर्डार खालामदों आंबो जानायसै शर्मा अर्डार खालामदों बेहाय आदाफोरा ओमफ्राय एसे ब्लग बानायदों नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना गहाय जादों आं लासै थाबायदों लासैसो थाबायदों स्नोफल बे बिरादनो दङ एराय एसे अराय थांनोसै आं नोंथांमोना नायगोन हागोन एरायबो दं नोंथांमोना नायगोन अके माय ब्लग इज फिनिश दहायबो आं बुंदोंमोन मिनि ब्लग बानायनो बुङि मा बुङो खोथा फैया आंनि माइन्डआव मा फैयो जेबो आं बुंनो हागोन खुनुखति मिस्टेक जाला नोंथांमोना कमेन्ट खालाम अके बाय गाइस यतिनै हो आंनि बैखौबो सरायबाय आंनि लाइफआव अके बाय